दाउनो आदार होदों जों नै लान्थि लुथिनो जि गरम खाबाय नै खानायानो गावब्रें ब्रें जालायलांबाय हाय लोगोफोर गासिबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअ लाबोनो हाया एसे गोबावानो जाबायमोन ओमफ्राय आंना फिसालायाबो लोमजागासिनो दङ ओमफ्राय एसे समफोरखौबो मोनाखै नालाय ओमफ्राय भिडिअखौनो लाबोनाय जाथाराखै ओमफ्राय दिनैसो आं एसे माने भिडिअ लानो होननानै सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोमजानायबा हामाखै थेवबो आं एसे माने भिडिअ होनोसै सानबाय आरोना एसे गोबाव माने जाथारबाय नालाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबोद नायलांदो दे लोगोफोर दुगैखांनानै देलायनोबो मोनाखैहाय लोगोफोर बोथोरा जा गरम जादों बे साननैसो लोगोफोर ओमफ्राय आङो मा खालामदों आरोना बिदिनो दुगैखांनानै देलायनोबो मोनाखै फोथाल' लानो मोन्दों बिदिबा नायलांदो लोगोफोर बाबाया बाजारनिफ्राय ना एसे लाबोदोंमोन लोगोफोरनि लकेल ना ओमफ्राय आं बेखौ थास'जों संनो नागिरदों आरो नैबे थास'जों संनो नागिरदों हानानै लाखाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय आं नै बिथिं सारायबो जाननानै लादों थावाबो दुंबाय नै खांख्रिंखला लाबोदों खुमब्रा ओमफ्राय नै बिथिं बहल लाबोदों ओमफ्राय नैबे थास' दरनैखौ दोननानै होबाय आं बेखौ माने आयंआसो हरदोंमोन दै बेखौ बाबाया बाजारनिफ्राय लाबोबाय आरोना ओमफ्राय नै बिथिंनिफ्राय मेथाइबो एसे दङ गाइखेर दंना गैयाथाय गाइखेर एसे दङ खोमा साहा फुदुंना लोंनोसै जोंहा साहा एसे फुदुंना लोंनोसै साहा एसे फुदुंना लोंनोसै कारेन्टआ थांहां फैहां जाबाय आं फ्रिजनि सुइचखौ खोबना दोनसै सान्दुं गोसायाव अमाया गनानै नालाय जा उरला जोब्बाय आंनि अमाया आयौ नालाय उरख्रांजोब्बाय ओमफ्राय जारलासोहाय नै जि मोजां बार नांदों लोगोफोर गरमबाबो सान्दुं गोसाबाबो इथिंजाय जि मोजां बार बारदों सान्दुङा ओरैबायदि गोसा लोगोफोर आं जिबो जा बुरजा जि सुबाय नै दख'ना आरि सुना होदों ओमफ्राय नै अमाखौ सान्दुं नांदोंदां होननानै नायनो फैदों अमाया सान्दुं नाङाखै अमा आदाराबो आंहा रुखांबाय फाइनालि लोगोफोर फिसाज्लाया उन्दुनानै दोङो लोगोफोर माने लोमजागासिनो दङ ओमफ्राय बिबैजों उन्दुनानै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय बिजावजालियाबो न'आव थांदों गैया ओमफ्राय फिसाज्लाया उन्दुना थानायावनो खामानिफोरखौ मावना लाखाबासो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना सानडे दिना एग्जामबो दङ 3rd ग्रेडनि एग्जामबो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय बेबायदि लोमजाबाय थायोब्ला बोरैहाय एग्जाम हैगोन बेखौसो माने सिन्था जागासिनो दङ आरोना लोगोफोर आंना समफोरनोसै आरोना 15 सेप्टेम्बर सानडेआवहाय एग्जाम दङ डिमाकुसियाव गोलैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सोर 3rd ग्रेडनि एग्जाम होगोन कमेन्टआवहा खोन्थाहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंबो होगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय हैनो हागोन ना हायाथाय लोमजा गायाखै ओमफ्राय लोमजा गायना गाया सानडेसिम नायनोसै आरोना लोगोफोर जुदि लोमजा गायोबा हैनोसै आरो जुदि लोमजा गायाबाथ' हैनो हानाय नंला आंखौल' नांगौ जायो नालाय लोगोफोर रावजोंबो थाया बिमाखौल' नांगौ जाबाय थायो ओमफ्राय नायनोसै आरोना सानडेसिम लोमजा गायोना लोमजा गाया आंना साहायाबो गोदौबायहाय लोगोफोरनि आइजों आंजोंल'सो नालाय जों सानैल' ओमफ्राय रावबो गैया ओंखायनो एसे फुदुंबाय दिनै गाइखेर साहा फुदुंसै ओमफ्राय मेथाइ दङ मेथाइजों जानोसै ओमफ्राय नै इथिं नायाबो फ्राय जागासिनो आंहा
मेथाइखौ एसे होनोसै बेखौ आइनो हैनोसै ओमफ्राय नैबेखौ आङो लोंनोसै आरोना आं नाबो फ्राय खालामबाय थादों नालाय बेखौल' आइनो हैना फैनोसै आइ हारसिंखासो नालाय उन्दुगासिनो दं हैनोसै लोगोफोर बिथिं नाया फ्राय जाजोब्बाय आंहा लोगोफोर नै नाया फ्राय जाजोब्बाय ओमफ्राय नै बिथिं आरो पियास सेरनोसै सामब्राम साराया जा गोसोम जाबायहाय लोगोफोर आयु थास' संनोसै आरोना संख्रै फानलु रं सामब्राम फानलु गासैखौबो स्लिं स्राय स्र' होजोब्बायहाय आंहा लोगोफोर ओमफ्राय दायो आङो दै होनोसै आरोना बेयाव खनसेनो होखानोसै गुरै जाथोंसै लोगोफोर गुरै जाबाथाय एसे थुग्लिनानै नाखौ होना होनोसै लोगोफोर खोबनानै होबाय दायो गुरै जाथोंसै एसे ओमफ्राय नै बिथिंजाय आंना सायानो गुसु जालायलांबायसो दां नै साहा लोंनोसै नैबे थफ्लाखौबो लाना थांखानोसै टेबोलाव जिरायनानै लोंनोसै थफ्लाखौ नाथाय कारेन्टआ थांहां जाबाय थादोंना भल्टेज गैया खम आरो थांलाय फैलाय जाबाय थादों क्लाब क्लिप खर' साया बिदिबा आंना बेवाइया फैबायदां गारि गाबबोनाय खोनादों ओमफ्राय आं दा बेनो साहा फुदुंफिननांसिगोन आरोना लोगोफोर आं बेवाइनि सिगाङाव भिडिअ बानाया नालाय ओंखायनो एसे मबाइलखौ सिगाङाव लाबोखाबाय आरोना जाहाथे बेवाइया फैनायजों आं भिडिअखौ अफ खालामनायजों आरोना आं बेवाइनि सिगाङाव भिडिअ बानायफेरा बाबानि सिगाङावबो बिहावनियाव बानायफेरा ओमफ्राय आइया मिथियो खोमा भिडिअ बानायो होननानै ओमफ्राय बेवाइजों ओमफ्राय बिहावजों बाबाजों मिथिया आरोना लोगोफोर बेवाइ फैबाय साहा जानफिनबाय आं लोगोफोर बेवाइनो साहा एसे जानफिनबाय साहाखौबो सिनि एसेल' होनानै फुदुंनांगौ लोगोफोर बिना सिनिसो लोङो बारा गोदै लोंनो हाया जोंनाथ' गुस्थियाव सिथाबलायनायसो लोङो लोगोफोर आंना बेवाइया सिनिखौ एसेल'सो होनांगौ एसेल' होना फुदुंदों बारा गोसाबो रायलायनो हायाहाय लाजिलायलाङो आंहासो साहा लोंनाया आद्रा जाबाय लोगोफोरनि आदानो हैनो लांसै आदा लोगोफोर नैबे जाबाय जाब्रां होननानै बुङो आरोना जोंनिया ओमफ्राय नोंथांमोननि जायगायाव मा होननानै बुङो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव ओमफ्राय बेखौ आं एसे एवनानै माने देगोन आरोना जाहाथे एसे मोदोमफ्रुयो नै ओंख्रियाव होनोसै आङो नाखौबो होबाय ओमफ्राय गोदौगासिनो दं आरोना ओमफ्राय आं एसे एवना लानोसै
एसे बिदि एवनानै देयोबा एसे मोदोमसिनो आरोना लोगोफोर अर थायोबालाय अरखिफोरावबो सावजायो ओमफ्राय आं गेसाव संदों नालाय सारायावहाय एसे एवना लानोसै ओमफ्राय नै ओरैजाय आंना ओंख्रिया जा गोदौखाबाय लोगोफोर ओमफ्राय दा गोदौफुनायावनो आं बेखौ देनानै होनोसै ओमफ्राय नै ओंख्रिया जा गोदौखाबाय लोगोफोर अरखौ एसे फिसा खालामनाय नङाबा लाथा लाथा रानजोबसिगोन ओंख्रिया नाबो होखाबाय आं नै दायो आङो ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौनायावनो लोगोफोरनि बे देनायखौ हरनोसै आरोना फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय नै जाबाय हेले चलो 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 आदार जासिगोन ना मामा गोगो आदार जासिगोन र गोगोनि आदारा नै बेयाव दङ नै गोगोनि आदारा नै जाबाय आप बुंबाय ना मामा र इखौ दिनहिन दे नायगोन दे दा बेखौ दिनहिन दे जोंहा मददजों आंजों दाउनो आदार दाउ बिमाखौ गिबाय सो नाय जाफैदो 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 दाउनो आदार होदों जोंहा ना मामा दाउनो आदार होदों जोंहा नै लान्चि उठैनो जि गरम खाबाय आयु नै खानायानो गाव ब्रें ब्रें जालायलांबाय जा जा माम जा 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 माम जा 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 नों गगो नायगोन मामा गगो नों गगो नायगोन मा गगो